Breakfast. Sana. Anh dạ không mẹ. Đây thì dạ không mẹ. Đúng rồi. Morning view. Đang chơi được rồi. Thế bé này. Breakfast không bay đây là cái phở hả? Để khai sang sẽ sang nào view cũng. Này đây này view của là cái phở. Để khai sang umbrella swimming pool long. Này bây giờ mình sẽ bây giờ breakfast này ready ra hết nữa. Hello lover, welcome and welcome back to my channel. Ang isang gang wngkarbai beraibai. Asa खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ. ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर, नोंथांमोना नायलांदो. दिनैनि भिडिअआनो जागोन बेरायनाय ट्रेभेल खालामनाय। स' आङो देखायलांनो नाजानोसै जेसे हायो नोंथांमोना नायलांखाबाय थाबानो जाबाय लोगोफोर। स' फैदो। जोङो दायो बिनिफ्राय ओंखारलांसिगोन। ओमफ्राय नै आं देलायनानै फट' लादोंमोन आरो दायो। ओमफ्राय आङो ड्रेसखौ चेन्ज खालामफिननोसै मानोना ट्रेभेल खालामनायाव एसे उसुबिदा मोनो नालाय। ओमफ्राय नोंथांमोना आं देखायलांनो नाजानोसै दिनैनि जा ट्रेभेल खालामगोन बेखौहायो जों गासिबो पेमेन्ट हिसाबैनिफ्राय खालामसै। दायो ब्रेकफास्टबो खालामखांबाय। स' फैदो लोगोफोर, आं देखायलांसै। थांसै जोङो, आं ड्रेसखौ चेन्ज खालामफिनसै दायो। ओमफ्राय आं देखायलांनो नाजानोसै माबाखौ नायनाय जागोन स्पटखौहायो नोंथांमोना देखायनोसै, नोंथांमोना नायलांदो। रोगाजोब्बाय गासिबो, ओंखारलांसै जोंहा दायो। दिनै बहाय थांगोन? नंस्टयनि अबे जायगायाव कभार खालामसै जेसेबां हायो। जों फार्स्टआव जुक' भेलियाव थांगोन। जुक' भेलि नायनोसै दिनैहाय जोङो। थांसै दायो। नै आं ड्रेस चेन्ज खालामफिनबाय, गाज्रि दामोनसै लोगोफोर। एसे बेरायनायाव प्रब्लेम जायो नालाय ओंखायनो गाननानै लाबाय। भिउखौ एसे देखायलांसै आं लास्टनो, नोंथांमोनाबो थाफैनो हागोन। सुइमिं पुल दं नै, बेयाव दुगैनो हागोन मर्निंआवहायो। ओमफ्रायो बैयाव थाफैनो हागोन। बेयो रुम मोननै, ओमफ्राय बेयाव टटेल मोनथाम दङ आरो। जोङो 7था फेमिलि फैदोंमोन आरो। ओमफ्राय नै ओरैजाय भिउ दङ मोजांनो, नेचारेल। ओमफ्राय नैबेयावहायो नोंथांमोनाबो संनानै जाफैनो हागोन, बुस्थुफोर लाबोनानैहायो। जोङो मैया संनानै जादोंमोन। नै बेयाव दुगैबाय मानसिफोरा। दायो जोङो बिनिफ्राय ओंखारलांसिगोन आरो बे रिजर्टखौ बाय होनलांसिगोन जोङो। रिजर्टनि नामा रेनादा मामोनथाय, बे मोखाङाव दङ। आं दा भिडिअ होगासिनो नोंथांमोना आं दा भिडिअखौ देखायगासिनो लोगोफोर। आङो देखायलांनो नाजानोसै जा हायो, नोंथांमोना नायलांदो। ओमफ्राय दा बे हटेलनिखौ बेवहाय भिडिअआनो खेबनानै होनोसै आरो लोगोफोर। स' फैदो। सावरायगासिनो नै। दायो गासिबो लडखौ थांजोब्बाय जोंनि। थांसै दायो लोगोफोर। लामाया बेबायदिनो लोगोफोर। ससे बेरायलांनो नागिरदों जोङो बैयावबो। स्कुलसो दांना बैयो, स्कुल लिरनाय ना मा लिरनायथाय, स्कुल ना मा। ओमफ्राय नै जों ओरैनिफ्राय फैदों, ओमफ्राय रिजर्टआ जोंना नैबेनो। बेयाव स्कुल दङ ना, ससे थाबायलांनि जोङो।
दहाय थाबाय जागौमोन ना मर्निंआवनो ओंखारनाया लेट जाबाय दा थाबायगासिनो नै एसे थाबायदों बिसिना लागेजआ थिखोगासिनो नालाय ओमफ्राय जोंहा थिखोखांबाय ओमफ्राय जों ओरै एसे नाजाराखौ नायलांसै आरो फैबाय नालाय ओरै देखायलांनि आं नै एलपि स्कुल नै मन गाब ना मा जाखो मन गाब मा लिरो नै न'आ जि मोजां ओरै गोजौआवसो खोमा एलपि स्कुला नै न'आ जि साइजखा ओरैबो भिउ मोजां दंथ' नै ना फट' खेबजानो बै न'जों खेबजानोबा न'आव थाहैनि बैयाव न'आवसो बियो गामि ना रिजर्ट मोनदां बेबो ना नङादां फट' खेबजानोसै र' बैयाव फट' खेबजाहैनोसै लोगोफोर बै न'आव नुहुरनायाव मेम'रिनि रिजर्टनि नेमा नैबेनो बारा आं खिन्थानो होननाया लोगोफोर आं खोन्थाबाय नोंथांमोननो ओमफ्राय जों दायो ओंखारलांजोबसै नै बाय बाय होनसै रिजर्टखौ बाय बाय नैबेनो नै ला रेनादा थांसै दायो जों थांसै गाखोनोसै गारियाव देखायलांसै आं जेसे हायो मा भिउ देखायलांनो हायो दायो जोङो मावफुंलुराव थांसै आरो जोंनि डेस्टिनेसना जाहैबाय मावफुंलुर बेयाव थांगासिनो वाकिजों रायज्लायहरलायगासिनो दायो थांसै नै ओंखारजेनबाय आङो जाहायो एसे एनैल' भिडिअ लानाय जागोन लोगोफोर दायो थांसै देखायलांसै आङो नैबेनो जाहैबाय लामा लाजेनबाय नै जोङो मावफुंलुर हाबग्रा जों दाबो हाबथ'वाखै नामा नै दा ओंखारबोबाय आरो जों जे रिजर्टआव थादोंमोन बिनिफ्राय ओंखारबोबाय थांगासिनो नै आं मोजाङैनो डिटेल्स खिन्थाना होनोसै लोगोफोर नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन मेघालयाथ' बयबो बेरायफैखायो अब्लाबो सोरबा फुल बेरायफै दङबा नायनानै एसे हेल्पफुल जागोन ना स' नायलांदो लोगोफोर देखायलांसै आङो न'आ मोजांथार नै बिसिना लोगोफोर नै लोगोफोर टार्नेल ससे बारलायबाय दिनै फार्स्ट टाइम हाबसिगोन नामाथाय आङो बेजों हाबफेरनो मोनाखैमोन इयाव ससे बरिया भिउआ नै जि मोजांखा ओरै साइडजों लोगोफोर नोंथांमोनाबो फैनानै नायफैथार दे थांगासिनो जोङो दायो मोनहैथ'वाखै दासो ओंखारजेनदों माने माखासेयाथ' फैबावाखैनो फैगासिनो आरो लामायानो मोजां जोबोरनि मोजां लादो लोगोफोर मोनजिला माबायदि मोनथिया आंथ' लाखाबाय फट' लाबाय बेरायनायाव लामायावसो फट' लानांगौ साहा लोंलांनांगौ आरोना लोगोफोर होमबासो बिराद मोजां जायो ट्रिपआ जोंहाथ' नै दा साहायाबो गैला मैयानो दंमोन दिनै लाबोनाय जायासै फुदुंनानै लाबोनो हागौमोन आरो दायो थांगासिनो ओरैजाय लामाया बिराद मोजां साइड सिनाबो मोजांथार नै फट' लानो भिडिअ लानो बिराद मोजां थांगासिनो जोङो नोंथांमोनाबो फैयोबा नै लामा इन्जय लालांनो हागोन लोगोफोर साइड सिना बिराद मोजां थ' नै नायलांदो नैबेयाव साहा लोंदों नै आं लोङासै गेस जाजानो गिनानै ओमफ्राय लाबाय आरो रियेल जुइस लाबाय ब्लेस लाबाय ओमफ्राय माखासे सफैयाखै नेगासिनो नैबाव सफैजोब्बाय सफैजोब्बाय ओंखारलांसै
दावखो सासे जोंना आवगायजोबदो दा दिन्थिना जोंखौ अभारटेक खालामनानै भिडिअ खालामनो जों लाइनजों थांगोन फार्स्ट लास्ट खालाम भिडिअखौ जोङो मोनसे स्पिड मेनटेन खालामदो बिसोर जोंखौ अभारटेक खालामनानै लानानै भिडिअ खालामलांगोन दे लासै सालायनोथिन बिसोरखौ लासै सालायनोथिन बिसोरखौ दे लासै थांथिन बिसोरखौ थांगासिनो बे लाइन गारिया जोंनि गोजा लोगोफोर दायो थांगासिनो सातटा गारि फैदों जोङो मोनहैथ'वाखै दाबो ओमफ्राय आं नै सफरनि मजा लागासिनो मोनजिलखौ मोनहैथ'वाखै Mawphanlur lैखौ फैबाय लोगोफोर नै दायो ओरै हाबलांबावगोन गारिया नेगासिनो माखासेया थांग्रोबाय थांसै लोगोफोर थांसै बोराया फैबाय हनै गाखोनोसै गारियाव जों थांदों सावथिं थांगोन गारिया ओरैसो थांदोंदां ओरै जाखाबाय सेकेन्ड माधुरि लेक लोगोफोर माधुरि लेक लायनो सरि Mawphanlur लेक Mawphanlur लेक होनो नागिरनाया माधुरि लेक होनफ्रांदों माधुरि लेकआलाय अरुणाचल प्रदेशआवसो दङ सरि मिस्टेक गाइस मिस्टेक नैबो केम्पिं खालामदोंमोननो बोरायमोनना हासबेन्ड मोना oh my god लामाया वाव जा साइज बेयाव मारै सालायगोन बियो दावखोबाय गिदिरावसो थांबाय थायो बियो गिदिराव थाङा नांखायो बेना बोराय मानसिफ्रा जारला जाबाय दाना मालाय जोंहालाय वैथो जाबावनाय नैबे एसेल' दोनदो दावखोलांसै गोजौआव थांगासिनो नै itu बेनो सिनारिफ्रा बेनोथ'रा बैयो रिजर्ट नामा थफा-थफि नुनाया बेखौ बुकिं मोना ना बिराद गोबावनि बुकिं खालामनांगौ oh my gosh Dia udah siap
Wow, naikin view aja saya sedang buat foto lakat sih boleh. Foto lakat nanga. Naikin view apa sama? Yes. Bawah view guys. Sopaibai जोङो दायो नै. Hi guys, hello guys. Ang naitin foto lakan sih bang. Bitin foto lakan sih ang bitin just size view zakadang lengkap. Nih jengna. Bemensi gari. Diam dong. Tidak pernah kan? Ada sopai. Ang bicin betulan ini cing. Habai ni logofer. Jangan moजां जायगाया. Tabayasna. Mawphanlur lake. Toy mistake जों माधुरी lake होनफ्रांदों लोगोफोर sorry दे mistake जाबाय आंजों दायो नै थाबायगासिनो बेकार नै आंना बेरायलाबायसै ओरै थाबायगासिनो बैयाव माखासे दंहैयो नै ओमफ्राय नै भिउआ मोजां ना लोगोफोर बैनिफ्राय र' लेकनि भिउखौ नुहुरो खोमा लेकनि थाबायबाय हारसिंनो भिउआ जि मोजां बिसोरो रिजर्ट जायगा मोनासै बिसोरखौ थानो थाखाय फट' खेबजादों नै आब'मोन सान्दुं थांबाथाय मोजां नुनाय नङा Uriaman. Foto ladak juga. Terus ini. Kibri tak kena aku bujuk sang. Apa yang mana saya aku dah. Allah foto kita baca baca. Deh, kira. Deh sudah ada kunci sulan. थांफिनजोबसै नै दायो थांजोबसै फैगासिनो नै थाबायगासिनो एबार जुको भेलियाव थांसै जुको भेलि दाख्लैजों फैबायसो राननायमोन ना फट' होननायखौ खेबहैनोलां मोजांखा जायगाया लोगोफोर दायो जोङो जुको भेलियाव थांगासिनो लोगोफोर
बेयाव जाबाय जोंना फट' भिडिअस जेसेबां फैदों एसेबां फट'बो लानो मोनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो जों बिनिफ्राय ओंखारलांसैलाय आं नोंथांमोननो जा हायो देखायबाय लोगोफोर नोंथांमोनाबो माब्लाबा फैयोबा फैदो बेयो सेरापुन्जि लाइनजों नङा बेना ओरैहाय आलदाखा आरोना नंस्टय ओरै लामाया गावस्राखायो नोंथांमोना फैयोबा बेरायफै थांबाय नै लाइन लाइननो गंथाम ओंखारलांजेनबाय हाइलाक्स थांसिगोन एबारो नै बेनिफ्राय जोंनि गंसे थांबाय नै ओमफ्राय वाइट गंसे बेनिफ्राय बै वाइटसेबाव ओमफ्राय नैबे हाइलाक्स गाखोबाय नै मालाय इन्ट्रेस्टनो लांदाङाव माखासेया फैगासिनो उनथिं थांसै स्करपिय' थांबाय गंनै जों सिगाङाव ओमफ्राय हाइलाक्स जोंना 4 नाम्बाराव दङ जोंनि उनावहाय मोसौनिया थावालै लेगा नै फट' लानो नागिरखो ना माखो बिसोरलाय नों सिगां माबायाव गाखोहैनोसै बेयावसो ओरै दालां बारलायलायनाय भिडिअ लानांगौमोन दा लानो मोनासै अफसोस फिर कभी आऊंगी गाइस माया माथो दा मालाय थाबायखायो खोमा बेलाय बैनो बेयावनोथ' मानसिफ्रा थाफैदों खोमा ना जिनो थाफैनाय नुदों आङो दा माथो बन्द'सो थाफैनो मोनबा बरिया मोननैबावसो जा साइज थांसै दायो लोगोफोर थांसै ओंखारबाय एबार जुक' भेलिनि राइड जासिगोनलाय मोनसे नायखांलायबाय Dzukou Valley-खौ जगायनासो नाम दोनदों ओहो मबाइलावनो दंखायो माबा दोनब्रा आइना खुयनानै दोन थांद' बैयाव आं खेबगोन दे थांल' दे फैद' बिदिखौ मोनफिना बार होनदो ओइ थां दे बाखायो आङो ए बाया खनायाव थां बब्रा सुइजारलेण्ड थांखाबाय आं दे ओइ बब्रा कोई बात नहीं नेक्स्ट टाइम
रानगासिनो नै जाबाय लाइन जानानै लायबाय जोंनो रानबाय आरोना लोगोफोर जानोसै दायो ओंखाम जाखांबाय थांसै बिनिफ्राय दायो लोगोफोर ओंखाम जाखांबाय थांसै जों हटेलनिफ्राय भिउआ नै रियेलाव साबसिन नुदों रियेलाव साबसिन नुदों दायो जों शिलं टाउनखौ एक्सप्लर खालामहैनोसै लोगोफोर ओमफ्राय आङो दा भिडिअखौ लानो हागोन ना हाला मिथिला जिखुनु जोङो हटेलाव सफैफिनबाय आरो हटेलाव सफैबाय ओमफ्राय जों थानाय हटेलनि नै नामा आरो मा डेरि नामा रेस्टुरेन्ट लांसै जोंहा नै नुबा जि मोजां नुखायो रियेलावहाय जों थानो हाथरखि बायदि दायो जोङो थांनोसै लोगोफोर बिदिखौ लानो हागोन ना हाला मिथिला जिखुनु एसे एनै लानानै फैफिनसै आरो आङो पुलिस बाजाराव दंफैयो नै पुलिस बाजाराव बे मोनसे गैयाथ'